बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिननि थामहिनबा 22 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुलायारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि रादाब। खामारदैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारिनि सिमाङाव नों आंखौ रायदाव फैदों। बाक्सानि सबिराम बर'नि उनथिं थांना मिनियो। बाक्सानि रैदोम बर'नि आरो मालाबा। मदन चन्द्र ब्रह्मनि मबाइल। क'क्राझारनि उपेन्द्र बसुमतारिनि गोरिब सुबुंनि मोजां मोननाय। भद्रेश्वर स्वर्गियारिनि आगै सना ददेरे फांदां। क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि फिजिकेल लाभ। जनक उजिरनि नों फैफिन माब्लाबा। क'क्राझारनि राजेश बसुमतारिनि बर' बिमा आरो क'क्राझारनि दशरथ बसुमतारिनि आंनि हास्थायनाय खन्थाइया सेबखांजादों।